हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव भिडिअ नायगिरि गासैखौबो खनफिनसे बरायहरनाय थाबाय। दिनै आङो सबाय बिमा खानो थांनो ओंखारदों, नाथाय नोंथांमोना सबाय बिमा होनो ना लेस्रा होनो, नाथाय जोङो सबाय बिमा होनो। दायो आं खानो थांनो ओंखारगासिनो दं। नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थादो। थ' बिदिबा थांगोनसै जोङो सबाय बिमा खानो। Nih, लोगोफोर सबाय बिमा खागासिनो। मोजांखा, फारसेनिफ्राय खालां। माथो बारखौ खाफैखो, फारसेनिफ्राय खायागारानो। सबाय बिमाया आंना दामानो गैया, बेफारिनि दामखौनो जानाय। बेफारि सिखाव खावनो फैदो। हनै खागासिनो दं बे हारमुथियाव लागोन बेफारिफोरा। गोजा गोजाबो गायदोंमोन, दामानो गैथारा। जा गोलाव गोलाव जाखादो नै लोगोफोर, नायदो दामानो गैया। मावदोंमोन मानसियालाय बिराद मावसिथार। नै फिथाइ नै सान्दुं गोसाथार, सायहाखैसो थाना खागासिनो दं। नै बेफारिया नायना ला, सोरबा माब्लाबा मैगं फानहरनोबा हारमुथियाव लांग्रा बेफारि। नै नै इखैजाय मालिक बुरि दंलै, नायनालाय नै मालिक बुरिया सबाय बिमानि। सबाय बिमा मालिक बुरि बियो। लोगोफोर खाखांबाय फाइनेलि नै बेसां ओंखारबाय, आरो बिनिफ्राय बांसिन मना मोननै लांबाय। दा खानानै बेफारिनो सुनानै हरसिगोन लोगोफोर। नै लोगोफोर मोनथाम मोनब्रै मना मोनब्रै। नै बेफारिया दा खानो दिरुंनानै बाथ्राखा बेफारिया। बस्ता गंनै 48 केजि 240 थाखाल' लोगोफोर सबाय बिमाया।